बुरै दङना बोला आंना तखिराय सावो नों दालाता सादि आंनि बागैदो आंबाय मालायानि भाय हा ini बुरै दङसि आंबाय मालायानि भायो नों आंना क'क्राझार लानानै हानै तखिराय सावो वैसा नों हटेलाव मालाय जाखामोलाय हटेलाव तखिराय सावोना दालाता सादि ओ कपाल साबत सागाबन no malay hono तखिराय दिसा hotelo malay jakin sabot sa no dalambani ka kepal angba malay makley no sabot sagabang malay hono buray tango honoi angba no si hamjang bula तखिराय साबोलै आनु ini बुरै दङ honoi दालाता सादि मोखां बेहायाखै आंबो मालायखौनो भायो नों सयतान नोङो नाना जाजोबला आंहा रितामनि जोङो फेन बायरियासला साला दामने सयतान सानि तखिराय सायरिबा न ini बुरै दङ honoi बानो जोङो फेन बायरियासि साजासि saya सयतान आगे कौनो ता सादि सयतान दंगे आंबो ता हमजांदि